दुखुआव दोङो इनि बेमाराव गोलैनायनि थाखाय बेनिखायनो रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय आङो बिनि फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा जों गोजोननाय मोनगौमोन। गोदै गारांनि बिगोमा एबा मेथाइ रोजाबगिरि भानु बंसियारिनि फाहामथायनि थाखाय रांनि आंखाल। न'खराव जा रां दंमोन बेजोंनो भानु बंसियारिनि बेरामखौ हाजासे नायदोंमोनब्लाबो दासिम मोजां थासारियाव फैयाखै। बेखौ न'खरनियाबो जथेस्थ' नायबाय आरो जोंफोरबो एसे एनै हरनानै नायबाय नाथाय जों इनि बेमारखौ फाहामनो हायाखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर अमरावती गामियाव जोनोम मोननाय आरो चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजाराव जुलि जाहैनाय मोनसे समाव एबसुनि देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव मेथाइ रोजाबनानै मुंदांखा जानाय गोदै गारांनि मेथाइ रोजाबगिरि भानु बंसियारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। मख'नो गोनांदि बे समाव न'खरनि सुबुंफोरा मेथाइ रोजाबगिरि भानु बंसियारिखौ गोजौसिन फाहामथाय होनो थाखाय मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो बे फाहामथाय होनायाव गोबां रांखान्थिनि आंखालाव गोग्लैदों होनना न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। बेनिखायनो भानु बंसियारिनि गोदै गारांनि मेथाइ खोनासंनो मोजां मोनग्रा अनसायगिरि बर' रायजो राजाफोराव जा एसे हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हास्थायदों भानु बंसियारिनि न'खरा। सुबुं अनफावरि रायजो राजाफोरा एकाउन्ट नाम्बार 315676499937 आरो IFSC L0005243 अनजिमायाव जा एसे हायो रांनि अनसुंथाइ हरनो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 9957878296 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन। खुलुमबाय, आं भानु बंसियारिनि बिमादै जायो। जोंहा भानु बंसियारिखौ बिजनी बर' बाजाराव हाबा हरदोंमोन। बियो दा गोब्राब बेमाराव गोलैनानै दङ। बोसोरनैयानो जाबाय बेमाराव गोलैनाया। बेखायनो न'खरनियाबो जथेस्थ' नायबाय आरो जोंफोरबो एसे एनै हरनानै नायबाय नाथाय जों इनि बेमारखौ फाहामनो हायाखै आरो न'खराव थाखा फैसा गासैबो जोबलांजोब्बाय। दा बेमारा गोब्राब जानायलाय भानु बंसियारिखौ मुम्बाइनि टाटा मबाइल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादों। बेनि थाखायनो आङो रायजो राजानियाव खावलायनो बा बुंनो बेनो सानदों भानु बंसियारिनि फाहामथायनि थाखाय रायजो राजाया एसे अनसुंथाइ होनानै बेखौ मदद खालामबा जों न'खरनि जानानै गोजोननाय मोनगौमोन। भानु बंसियारिया बे न'खरनि आरो बे गामिनि आरो बर' हारिनिबो जोबोद मा खनगिरि बा बयनिबो गोसोखौ गोजोन होनाय सासे मेथाइ खनगिरिमोन। बयहाबो बे थांना थाबा बर' हारियाबो बयहाबो माबा जागोन होननानै आं सानो। दा सरकार बा BTR सरकारखौबो खावलायनो नागिरदों सरकाराबो एसे मदद होनायबा बेनि थांना थानायनि थाखाय फाहामथिनि थाखाय एसे मदद होनायबा जों बयबो न'खरनि जानानै बा गामिनि जानानै गामिनि आइ आफायाबो बहुद दुखुआव दोङो इनि बेमाराव गोलैनायनि थाखाय। बेनिखायनो रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय आङो बिनि फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा जों गोजोननाय मोनगौमोन। गोजोनथाव खौरां, TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं।
बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।